बडलेण्ड टाइगर यूट्यूब चेनेलाव आं गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय। सोरबाफोर जुदि आंनि बडलेण्ड टाइगर यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। दिनै मोनसे जोबोर दुखुनांथावना खौरां आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नागिरदों। बेनो जाबाय NDFB नि बारग' आफादगिरि धीरेन बर' बिथांखौ NDFB निफ्राय होखारनाय जाबाय। जोबोर दुखुनांथावना बाथ्रा। जाय समनिफ्राय NDFB आ जोनोम जादोंमोन बै समनिफ्रायनो बिथां धीरेन बर'आ NDFB जों लोब्बा लाखिनानै दङमोन। बिथाङा बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावनानै NDFB आव जइन जादोंमोन। बर' हारिनि जा सिमां आलादा बडलेण्ड रायजो मोनफुंनांगौनि थाखाय बिथाङाबो NDFB नि जोनोमनिफ्रायनो NDFB जोंनो दङमोन। जोबोर खस्थ' जारला भुगिनो गोनां जादोंमोन। बिथाङा गोबांबार आर्मी पुलिसजों हमजानानै बुजानो गोनां जादोंमोन। जोबोर गाज्रियै बुजादोंमोन। जानो हागौ बिथांनि बै बुजानाया दासिमबो सम सम साखाङो खोमा। जाय बिथाङा NDFB नि जोनोमनिफ्रायनो NDFB जों थाफानानै खामानि मावदोंमोन, गावनि जिउखौ बावनानै गावनि न'खरखौ बावगारनानै, नाथाय बे बिथाङा दिनै जोबथायाव फिनिशिंआव NDFB निफ्राय होखारजानो गोनां जाबाय। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोर दुखुनांथावना बाथ्रा। आंबो जोबोर दुखु मोनदों। बडलेण्ड टाइगर यूट्यूब चेनेलनिफ्राय आङो जोबोर दुखु फोरमायनाय जाबाय गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम। बिथाङा सिक्किमावबो हमजानानै आर्मी पुलिसजों बुजानो गोनां जादोंमोन। बै समाव बिथांनि बिसिया जोबोर खस्थ' जानो गोनां जादोंमोन। मानो होनोब्ला सासे 1-2 दाननि उन्दै गथ'सा दङमोन। बै उन्दै गथ'साखौ लानानै जेलाव गोबां सान थानो गोनां जादोंमोन। बिथांनि बिसियाबो बर' हारिनि थाखाय मोनसे मैखोम बाहागो दङमोन। बर' हारिखौ जोबोर मोजां मोनोमोन धीरेन बर' बिथां आरो बिथांनि बिसिया हारिनि थाखाय खस्थ' खालामनानै गावनि जिउखौ बावनानै दिनै जोनोमनिफ्रायनो NDFB जों थाफानानै दिनै NDFB निफ्राय होखारजानो गोनां जाबाय। बेयो बर' हारिनि थाखाय जोबोर दुखुनांथाव बाथ्रा। जाय बाथ्राखौ जों खोनानो नाङामोन। बेफोरबायदि जोंनि गेजेराव मानो जाबाय थायो बेखौ जों रावबो मिथिला। दिनैबा होखारनाय, बर' हारिनि गेजेराव गावस्रानाय, बर'जों बर' नांलायनाय, बुलायनाय, हमलायनाय, पार्टिजों पार्टि नायलायलायनो हायि होसोलायनाय, बुथारलायनाय, गोबां जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि नुनो मोनगासिनो दङ। गोदोनिफ्रायनो गावस्रानाया जोंनि बर' हारिनि गेजेराव सोलिबोगासिनो दङ आरो दासिमबो बे सोलिबोगासिनो जोबोर दुखुनांथावना बाथ्रा। जों बर'फोरा बेसे दङ? 20 निफ्राय 30 लाख बर' मानसि दङ। बे बर' मानसिनि गेजेराव जों जुदि गोरोबनानै खामानि मावनो हायाब्ला बे जोंनि थाखाय जोबोर दुखुनांथावना बाथ्रा आरो जोंनि हारिनि थाखाय जोबोर खैफोदनि बाथ्रा। जों बर' हारिनि गेजेराव खौसे जानानै बुहुमनि मानसिफोरनि गेजेराव जोङो दाबायदि समा दिन्थिनायनि सम, खौसे दिन्थिनायनि सम। बर' हारिया जोबोर मोजां हारि होननानै दिन्थिनायनि सम, जोबोर स्ट्रं हारि होननानै दिन्थिनायनि सम। जोंनि बर' हारिखौ बुहुमनि रावबो सुथुरा जेबो खालामनो हायाखै। गोदोनिफ्रायनो गोबांबार जोंनि बर' हारिया बबे हारिजों दावहा नांनो गोनां जायाखै। मुस्लिमजोंनो नाङाखै, ना राजबंशीजोंनो नाङाखै, ना आदिवासीजोंनो नाङाखै, ना हारसाफोरजोंनो नाङाखै। अब्लाबो जों बर' हारिखौ फोजोबस्रांनो हायाखै आरो हानाय नङा। खौसे थायैनि गेजेरावबो जों बर' हारिखौ रावबो जेबो खालामनो हायाखै। जुदि जोङो बयबो खौसे जुदि जानानै थायोब्ला बर' हारिया जोंखौ जेबो खालामनो हाया। बुहुमनि जायखिजाया सुथुरानो जेबो खालामनो हाया। बेनिखायनो जों बर' हारिनि गेजेराव गावस्रानाया जोबोर दुखुनांथावना। जोंनि गेजेराव दा खौसेनि जोबोर गोनांथि। जों खौसे जानानै बर'नि जा मोननांगौ आलादा बडलेण्ड रायजो, बे जोंनि थाखाय जोबोर गोनांथि। बेखौ जोङो आन्दालन खालामलांबाय थानांगोन जेब्लासिम मोना। बेनिखायनो आं गुरै खावलायो
दुलाराय बर' फरायसा आफाद NDFB पिपल जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट जायफोर आफादफोरा बड'लेण्ड बियो बिथांमोननि मोनफ्रोमबो प्रग्रामाव जोंनि बर' हारिया लैहोर फैनानै बाहागो लाफैनांगो, खौसेथिखौ दिन्थिनांगो, हेफाजाब होनांगो। बेनो जाबाय जोंनि बर' हारिनि मावनो गोनां खामानि, बेनो जाबाय जोंनि बर' हारिनि कर्तब्य। जों गावस्रानो नांला, जोङो होखारनाय मायबा मायबि खालामनायखौ खालामनो नांला। जा जाबाय खौसे जानानै जोङो खामानि मावनांगो। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आरोबाव फिन बुंफिनो आङो, धीरेन बर' बिथाङा बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ होनानै NDFB आव हाबदोंमोन। बर' हारिनि जा खैफोद, बे खैफोदखौ नुनानै खैफोदनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिथाङाबो मैखोम बाहागो दोङो। बिथांनि जोङो जा खामानि मावनाय, बर' हारिनि जा खामानि मावनाय, बर' हारिनि जानानै बर' हारिनि थाखाय जा खामानि, बेखौ जोङो जेब्लाबो बावगारनो हानाय नङा। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम।